आबा, कुठं आल दे सिखारदो सना। मा जाखो? आयै, मा माबोरैबा मोनदों? आं आङो माबा गाज्रि सिमां नुदोंमोन। सिमां नुनो जादों। माया जादों आबा? बेयाव मा बुंदों नों आबा? बुजियाखै आङो। नों आंखौ रायगोन। रायालै आबा, मा जाखो? नै बेयाव आं सुसु खालामदों। सुसु खालायदों? नङा, आङो सिमां नुनासो खालायदों। सिमाङाव आं सुसु खालामदों, इयावसो खालायबाय। सिमां नुनाय नोङो? आंखौ रायनाङा दे, राया दे, राया। आं सिमाङाव नुनायसो खालायदों। आं सुसु खालायखाया, आं जाफ्लांबाय। दे दे, जेबो नङा दे, आं फोराननानै हैगोन। बेबायदि जाथाराखैमोन माथो, दाननैसो जाबायमोन, आरो सुसु खालामफिनबाय नोङो। माबायदि सिमां नुनायाबा? गोसोआव गैला। ए, बावगारबाय। दे दे, दिनैनिफ्राय हर गेजेराव आं हासुनो सिखारनोबा नोंबो सिखार दे। गावानो बादुलाथार, आं हासुनो फोजाबोला नों सिखारानो माथो। बादुला दुस्थ'। दिनैनिफ्राय सिखारदे आबा दे, आं हासुनो सिखारबा नोंबो सिखारफादे, बानाङा दे। दे, नङाब्ला नोंखौ स्कुलाव मोनथिबा लोगोफोरा मिनिगोन, नोङो मिनिजागोन। हा, गुथाल सुसु करता है होननानै, बिस्तर पे सुसु करता है होनना मिनिगोन नोंखौ लोगोफोरा। मिनिगोन आंखौ? औ आबा, मिनिगोनथ' र'। नोंसिना मालाय लोगोफोरा रावबो बेबायदि बिसनायाव सुसु खालायनानै लायाना, नोंखौ मिनिखागोन। आरो नों दिनैनिफ्राय आं फोजाब्ला सिखारखा, नङाबा खिन्थाना होगोन आं आबा नोंनि लोगोफोरनि सिगाङाव, गुथाला सुसु करता है होननानै नोंखौ मिनिगोन। दिनैनिफ्राय सिखार दे। नाङा नाङा आयै, दा खिन्था, आं सिखारगोन दिनैनिफ्राय। दे दे, खिन्थाया दे, खिन्थाया। थौदो थौदो थौदो, माबारै सिखारदो, स्कुलाव थांनांगौ, जानांगौ, दुगैनांगौ, थौदो। देलाय, अबाव दं नोंलाय? न'आवनो दं बाजै आङो। मा बाजै, फैनो नागिरदों नामा? गैया, थाङा, अबाव थांनो? बाबुआबो स्कुल दंना, थांगोन र' उनाव। नै देलाय, नों जोंहानाव खेबसे थांना फैनाय। ए, नोंसिनियाव न'खौ नायहैनो? दे, थांगोन दे आं दायो। औ देलाय, खेबसे नायनानै फैनाय न'खौ, गोसोखांबाय दं आङो। दे बाजै, जागोन दे, आं दसे उनाव थांगोन। दखानाव थाङाखै दिनै नोङो? ने छुट्टि दिनै? दिनै थाङासै बाजै। ए दे, होमबालाय। औ बाजै, न'आ मोजाङैनो दं दे, आं दाखालिबो सिबना गालांदोंमोन ना। ए, नों सिबदोंमोन? औ, आयंआ दाखालि साफा खालायनो होदोंमोन ना, एसे साफा खालायफैदोंमोन आङो। ए नंगौ, देलायासो मालाय न'खौ नायसिबायहाय। देलायनो दख'ना गांसे होनांसिगोन। औ बाजै, दख'ना गोदानखौ मोननो लुगैसिबायहाय आङो बाजै, माबोरै फैदो। थांगोन र' बाजै, न'फोरा मोजाङै दंखायो, नों टेनसन लानाङा। बेनिफ्राय बे साइड साइडनि माबाफोरासो हाग्रा साग्रा रज'जोब्बायहाय। सिथ्लायाबो दंखल फारफोराबो हाग्रा रज'जोब्बाय, आं सिबफैबाय थानोबो सम मोना बाजै। बेनिफ्राय नै एन्जर गोजा। एन्जर एन्जर जासिदों नामा? औ, बेसेबा एन्जर थाउनथ' जाजोबदों नोंसिनि न' सिङाव। ए, थाथोंसै दे, आरो माथो खालामबावनो। माबोरै फै बाजै, नोंसोरखौ नायनो लुगैसिदों आङो। आरो बाजै, देग्लाय बे बोसोराव हाबा जानो हानाय आङो नुखानाय नङाबो, थाबनो फैखासो। बा, हाबाखौनो जानो ओंखारलायबायहाय सासेयाबो, माथो बयफ्रेन्डखौ गारबाय। गाराखैलै, गारहां गारहांसो, जेनेबा गारनोबो हानाय। थै फाग्लि, फाग्लि मानसियानो। दे दे दे, लालाय गारलाय खालायबाय थानाङा, सासेखौनो लानानै हाबा जादो गोब गोबनो। नंगौ नङा बाजै? जागोन दे, जागोन। आगोलनियानो दंलै, आं ओरैनोसो बुंदों। औ, आगोलनिजोंनो जा, लालाय गारलाय खालायबाय थानाङा। आंनि बाथ्रा खोनासङाबा गारनोबो हानायलै आंजों, जेबो गेरेन्टि गैया। थै फाग्लि। औ दे, होमबालाय बाजै, आं थांसै। जेबो जेबो गैलाबा मावनो गोनां? दे दे, थां फाग्लि। अके, बाय बाजै। दे। नोंना आंनि फिसाया मानिफ्राय मा जालांखौ? हरनि 2टा 3टायावसो फैयो। हे इसोर, आंनि फिसानि हाबाखौ थाबनो जानाय बायदि खालायदोहाय। आयै, मा खालायदों नों बेयाव? नोंखौ नायफैदों फिसा सनजय। आंखौ मानो नायफैदों आयै? मायबा बुंगौमोन आयै? बुंनाय माने फिसा सनजय, नै सप्तानसे जाबाय, सासे सिख्ला नायदोंमोनलै फिसा। सिख्ला? औ आबा, नोंलाय माथो दाखालै बावै नोंसोरनि गोसो बायदि नाय होननानै बुंदोंमोन, बेखौनो नायदोंमोन फिसा। बेनिफ्राय दालाय माथो जाखो? जानायाथ' जेबो जायाखै फिसा, बेखौनो खिन्थानो होननानै फैबाय आं। बै लावगा आगैनि सिनाखि। ए। खबर होथ'वाखै दा, खबर हरगोन होननानै बुंदों। जेनेबा एसे हरनो गोसो दंबालाय फट' बिहरदों आङो, जाबोलाथाय फट'खौ हरगोननो। बेनिफ्राय फिसा सनजय, माबासो सिख्लाया मेट्रिकल' पास। आयै, आं आगोलनो बुंखादों आयै, नोंसोर नोंसोरनि गोसो बायदि खालाय, आंहा जेबो गैया सोंथि खालायनो गोनां। नोंसोर लाबोबानो जाबाय नोंसोरनि गोसो बायदि। नोंहा जेबो प्रब्लेमथ' गैया फिसा बेफोराव? खारन सनजय फिसा, संसारखौ नोंसो जागोन नालाय, नोंनि बायदिबो लाबोनांगोन नङा होमबा? नोंनोबा बेबायदिखौ नांगौ ना नाङा? संसार जानायनि बाथ्राथ' फिसा। आयै, जेरैबाबो जागोन। दे होमब्लालाय। होनब्ला फिसा, जुदि जायो अके होनो, जोंफोरबो अकेखौनो होनगोन फिसा, नोंनाव जेबो सोंनांगौ गैलाब्ला। औ आयै, जाबोलाथाय अके बुंब्लानो जाबाय। दे फिसा, दे जागोन दे। जाबोलाथाय बे बोसोरावनो खालायनानै होनोसै फिसा। मा खालायनो हामगोन, मा खालायनो हामगोन? आफा, मा जाखौ? नोंनि खर' मेलेमाव मस्थ प्लेनिं दङ होननाया अबाव प्लेनिंआ? बेखौनोथ' सानख'नो हायाखै र' आङो। मामोन प्लेनिंआ, बुंनाय। प्लेनिंआथ' बिराद गिदिरानोमोन, जाबोलाथाय मालामाल जाखागोन। मालामाल? माबायदि जागोन मालामाल? रिस्किलै बिराद। मावनायासो हामगोन ना मावियासो हामगोन? फैसानिबो बाथ्रा दङ, रिक्स दं बिराद खिन्थु। बुंग्रा मानो बाथ्राखौ, प्लेनिंआ मा? रिथुनि सिगाङाव लेबेल मारिनानै फैबाय, अबेनिफ्रायबाबो मोनसेबाबो मेगन मेनेज खालायनानै होगोन होननानै। अबेनिफ्राय लाबोनो? दिनै सप्तानै जालायलांबाय माथो, नोंना प्लेनिंआनो गैया दाबो। दै, एला खेला सानदों नामा बेफोरखौ जाब्रबग्रा बायग्रा। बेनो चान्स, बेनो। बेनि उनाव जोंफोर चान्स मोनखालाबो, मोनथिखा। लेबेलनिल' बाथ्रा नङा र', फैसाबो फैगोन दा। दा माने मेगनखौ अबेनिफ्राय मोननो बेखौ सानाखै नामा नोङो? नों थाख्लाजों रायज्लायनो होननाया मा जाखौ? थाख्लायानोथ' मोजां रायज्लायाखै बियो। बे थाख्लाया गोरलैयाव मानिनो नागिराथ', बेनो मालखौ बांद्राय बांद्राय नांगौ होनब्लासो मानियो बियो। होमब्ला मा जागोन दा? आरो नोंहा माथो सोरबा फिसा फेनला दनफोरजों लोगो दंमोनलै, अबाव? खुगाल' नामा नांगौ समाव रावखौबो मोना। जागोन र'। आं मोनसे बाथ्रा बुजि मोनासै, एक्जेक्टलि पइन्टआ अबाव? थारमाने पइन्टआ मा? प्लेनिंखौ बुजियाखै आं एसेबो। प्लेनिंआ जेबो नङा, मेगन। मा मेगन? मेगन नांगौ दा जोंनो, मेगन। जायखिजाया जेरैखि जाया मेगन नांगौ थाइसेबाबो। माथो मेगनखौ इलिगेलि मोनानो? जोंफोरबायदि मानसिजोंलाय मा लिगेल मा इलिगेल, नांगौखौसो नांगौ, बुस्थुखौ मोनबानो जाबाय। होमब्ला दा माबोरै मोननो बेखौ? बेखौनोथ' सानना मोनाखै। रिस्कि दं होननानै बुंदों आङो। गोबां लामा दङ मावनो गोनांबा, नाथाय रिस्कि दंना बिराद। बिसना सादोरखौबो सोलायनांसिगोन दा। बे थस'खौबो सान्दुङाव होनांगोन, गथ'आबो हासुना लाबाय थायो। साननैसो गैया जादोंमोन, आरो खेथ्र'ना मा होनो बेनो जाफिनबाय खोमा। डक्टरनियावसो लांनांसिगोन बायदि मोनबाय आङो। सान्दुङाबो थांगुलाय लांसिगोन दा। बिहामजो। औ आयै। नै सानजौफुआव सबाइ खारै जानोसै खोमा दे, ना गोरान दंमोन एसे। ना गोराना दंबावो? दाखालि बावै माथो नों मावजिया जाजोब्बाय। दङ, एसे दंबावो, आं थेमायाव एसे सोना दोनदोंमोन। ए, मा जिखौनो सुबावलायनोसै नोङो? दाखालि बावैसो सुदोंमोन माथो। सुनाय माने बिसना सादोरखौ सुना होनोसै, तसकखौ फोरानना हैनि आङो। सासेया हासुनानै लादों। मा दिनैबो हासुना लादों? बियो हासुथाराखैमोन माथो। हनै बे मा बेयाव मोनाबोना बे बुस्थुखौ। बे हासुमुथ्रा ना ना मा होनो बेखौ जाहोथारनांगौनो। बे नाखौ मोनानो दा अबाव मोननो? गथ'नो बे नाखौ मोनजाहोनांगौमोन। गामियाव थाब्लालाय ओजों हाखराव ना सारबा फैयोमोन मालाय। औ, बेयावलाय आरो अबाव मोननो? मा जाखो गथ'आलाय बेबायदि हासुबाय थायो? एसेबां गिदिर जाबायानो मायबा खेथ्र' सेथ्र'सो नाङाखै बे। बे अजा सजासो नायनांगौमोन खोमा, जारिलाबायनाय मायबा मायबि। मायबा मादलि मुदलाफोर, आस्थामफोर मायबाफोर मोननायबा हामगौमोन, गानहोनो हागौमोन गथ'खौ। आयै, बेयावलाय आरो बेफोरखौ अबाव मोननो? हस्पिटालावसो देखायनांगोन बायदि मोनबाय आङो। गथ'खौ हस्पिटालावसो लांनांगोन बारा बारा जाबोला। औ, डक्टरनावनो लांदो। बेना बारा बारायानो जाबाय दे, एसेबां देरबाय दाबो हासुना लाबाय थायो। आंलाय माथो हामबायसो नामा? हासुथाराखैमोन आयै, दाननैसो जाबायमोन हासुयैया। खेथ्र'हाय खेथ्र' बेफोरो, लांनांगोन बेखौ डक्टरनाव। औ, रादायखौ फन खालायगोन र' आङो। देनां देरजासिमबो थाबोला प्रब्लेम जागोन। खायसे मानसिया मालाय सेंग्राफोरसिम थायोनो। औ, थायोथ' आरो बेफोर खेथ्र' बायदिसिना। बैसो जानाय मानसिफोराबो माब्लाबा बेबायदि हासुना लायो आरो, देखायनांगोन बेखौ। औ आयै, रायज्लायगोन र' आं दाहाय।